तो हेलो लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय लोगोफोर गुड आफ्टरनुन टु यु अल लोगोफोर तो लोगोफोर दिनै भिडिअ ओरैबायदि लोगोफोर जे नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै बुजिखाबाय जे बेयो जोंनि बर'आव माने खनसे खननै नङा 10 बार 20 बार नङा 100निबो बारा जाबाय 1000निबो बारा जाबाय आरोना बे घटनाया तो लोगोफोर बे घटनाखौ जागायनायनि सिगां नोंथांमोनखौ साबस्क्राइब खालामनो थिनो आंनि चेनेलखौ जे साबस्क्राइब खालाम लोगोफोर बेफोरबायदिनो मोजां मोजां निउस मोनलांबाय थागोन लोगोफोर तो लोगोफोर जोङो भिडिअखौ जागायदोनि लोगोफोर तो लेट्स गो लोगोफोर तो लोगोफोर बेनो जाहैबाय बे थाम्बनेलाव नुनाय हिन्जावा माने गावनि गथ' गथाय फिसाय संसार जाफुनाय बे गावनि संसार मोजां जानाय समावनो माने गावनि फिसायखौ गारनानै बियो दस्रा हौवाजों खारबाय आरोना तो बिथाङा देमाजिनि मोनसे गामिनि आरोना तो आं गामिनि नामखौ गोसोआव थायासै लोगोफोर तो नोंथांमोना जास्ट आं बे निउसखौल' खोन्थाहरबाय आरोना जे नोंथांमोना नायनो गोसोबा जे इउटुबाव नुखागोनखा नोंथांमोना सार्च खालामबानो दायो माने फुरा भाइरेल जागासिनोखा बे निउसआ बे हिन्जावनिया तो माने गावनि गथ' सानैखौ अन्थाव बाथाव गथ' सानैखौ गारनानै जे दिनै दस्रा हौवाजों खारबाय आरोना तो लोगोफोर बेसेबां लासिंसिं बेसेबां रागा जोंथाव बेसेबां मा खालामथाव बिदिखौ मोनबा दोखो दोखो होनो लुबैयो आरोना लोगोफोर नंगौना नङा नोंथांमोना कमेन्ट खालाम लोगोफोर नोंथांमोना मा सानो लोगोफोर तो आंथ' ओरैबायदि रागा जोङो बिदि हिन्जावखौ थिखिनो दावखोयो लोगोफोर रागानो तो लोगोफोर जोंनि बर' हारियाव मानो बेफोरबायदि जाबाय थायो नंगौना नङा बेयो मोनसे माने सम्पतिनि थाखा फैसानि पभार्टि बिकज अफ ल' पभार्टि माने जोंनि बड'लेण्डआव माने जोंनि बिटिसिआव जे गोबां मानसियानो गरिब गरिब नंगौना नङा लोगोफोर जोंनि बर' हारिया बांसिनानो गरिब गुन्द्रा दङ तो लोगोफोर बेखायनो माने जोंनि गरिब हिन्जावफ्रा माने बेफोरबायदिनो गावनि फिसायनि खामायनायफ्राव जाहोसेयावबो माहोसेयावबो बिसोरो माने बेफोरबायदि खालामो आरोना थाखा दं गोनां मानसिफ्रा माने सेक्सजों माने खारो आरोना आरो थाखा फैसा गैयि मानसिया थाखा फैसानि थाखाय खारो आरोना नै बेफोरबायदि आरोना साननो गोनां बाथ्रा लोगोफोर तो गरिब मानसिया थाखानि थाखाय लब जायो नङा नङा थाखानि थाखाय लब जाना खारो आरो माहाजोन मानसिया सेक्सनि थाखाय बा माबा मोनसे रिजननि थाखाय खारो आरोना तो लोगोफोर आं दिनै बेखौनो बुंनो सानदों जे जोंनि बर' हारियाव बर' हारिनि थाखाय दुखु मोनदों जे जोंनि बर' हारिया मानो बेफोरबायदि जोंनि बर' हारिनि हिन्जाव हौवा हाबा जानायफ्रा मानो बेफोरबायदि नङा नङा आं हिन्जावफोरखौल' बुङा हौवाफ्राबो बेफोरबायदि ना बेफोरबायदिनो हिन्जाव गोनांफ्राबो हिन्जाव लानानै खारो हौवा गोनांफ्राबो हौवा लानानै खारो गथ' गथाय गोनांखा मानसियानो माने बेलेग हौवा लानानै खारो बेलेग हिन्जाव लानानै खारो नै बेफोरबायदि बुहुत जाबाय आरोना हाजार बार जाबाय आरोना तो लोगोफोर बेखायनो बेफोरबायदि मानसिखौ जोबोर साजा होनांगौ आरोना दोखो दोखो होनांगौ जे बेफोरबायदि जाया उनफोराव जे मालायफोराबो बेफोरबायदिनो बिसिनि माने माबाखौ नुनानै गिगोन आरोना बिसिनि बुजानाय मानायखौ साजा होजानायखौ नुनानै गिनायनि बादि बानायनांगौ आरोना तो लोगोफोर आं दिनै बेखौनो बुंनो सानदों जे जोंनि बर' हारिनि थाखाय दुखु मोनदों जे जोंनि बर' हारियाव दिनैसिमबो मानो जोंनि हिन्जावफोरा मानो बुजिया एसेबां माने बांगालफोरजों हारसाफोरजों नासयजायो हाबा खालामनानै हाबा जानायनि बोसोरसे बोसोरनै उनाव गथ' खांखानायनि बोसोरसे बोसोरनै उनाव गारजायो दोखो दोखो बुजायो सम्पति दाबि जायो थेवबो मानो जोंनि बर' हिन्जावफोरा माने बुजिया बिसोरो गावनि गोलति नंगौना नङा बेयो अन मिस्टेक नंगौना नङा बेयो साजा मोनखानांगौ आरो बिदि जाखानांगौ माने जाय मानसियानो जोंनि बर' हारिखौ गारनानै थांगोन ना जोंनि बर' हारिनि अनगा माने दस्रा हौवा लागोन दस्रा हिन्जाव लागोन जे बिसोरो माने साजा मोनथारगोन आरोना जे हौवाफोरखौथ' बुंला आं हिन्जावफोरा माने दायो बुहुत बिदि जागासिनो आरोना जोंनि बर' हिन्जावफोरा माने बुहुत साजा मोनलाबायगासिनो माने जायनाखि माबादों जे हारसा बांगाल लादों बिसोरो माने खस्थ'बो मोनदों गावसोरनो फस्थायदोंबो नंगौना नङा थ' बेनो आरोना दिनै भिडिअ लोगोफोर आं जे जोंनि बर' हारिनि हिन्जावफोरखौ जे आं खावलायहरो नोंथांमोना मालाबाबो दस्रा हारिनि जे हौवाफोरजों माने संसार मोजां मोनजागोन होननानै दासान आरो मिजिं दासु थ' बेनो आरोना लोगोफोर आं नोंथांमोनखौ जे बासायनोसो सानो नोंथांमोनखौ आं खैफोदाव खोलैनो साना थ' मोजांनि थाखायसो बुङो थ' नोंथांमोननि थाखाय माने बर' हौवाफ्रानो एभेलेबेल दङ नोंथांमोना बर' हौवाजोंनो हाबा जानो हागोन टेनसन गैया थ' बेनो आरोना नोंसोरो लाइफ टाइम माने संसार मोजां मोनजागोन आरोना जोंनि बर' हारिखौ लायोबा जे एसे एनै दावरावा संसाराव जाखायो
खिन्थु बे एसे एनै बांगाल हौवा लायोबा हारसा हौवा लायोबा नोंसोरो बे एसे एनैल' दावराव जानाय नङा नोंसोरो जोबोद गिदिर खैफोदाव गोलैगोन आरोना नोंसोरो जे थैनोबो हागौ जे बुथारजानोबो हागौ नोंथांमोना दा होखारजानोबो हागौ नै बेफोरबायदि आरोना बेखायनो आं नोंथांमोनखौ जे खावलायहरो हिनजावफोर जे जोंनि बर' हारिनि हिनजावफोर गथ' गथायनि बिमाफोर नोंथांमोना खारोबाबो मायोबाबो नोंथांमोनाखौ बुंखायो आं नोंथांमोना बांगाल हौवा हारसा हौवाजों थाङोबा नोंथांमोना मालाबाबो सान्थि संसार मोनजानाय नङा डाइरेक्टखा आरोना बियो 100% बियो थ' लोगोफोर नोंथांमोना मा सानदों थ' आं बेखौनो बुंनो सानबाय दिनैनि भिडिअ जे बेनोमोन भिडिअआ थ' नोंथांमोना मा सानदों लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब खालाम लोगोफोर आंखौ सापर्ट खालामबाय था आरोना थ' आंबो नोंथांमोननो बेफोरबायदि मोजां भिडिअ लाबोबाय थागोन आरोना थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअखौ जसिन नायनायनि थाखाय जै बर' हारिनि लोगोफोर बाय बाय